hello friends, good night everyone. हाब टर्च लाइटआ गोमोरनाय मबाइल लाइटआ थारमाने दिनैहाय जों गांजेमा हमगोन आरोना नोंथांमोना दसे उनाव नुनो मोनगोन र' दैजु स' नायलांबाय थादो लेट्स गो स' लोगोफोर आं दायो र' हारसिंसो आरोना लोगोफोरनि न'आव थांगासिनो आं दा गांजेमा हमनो ओमफ्राय स' गाइस आं नै दा सफैबाय आरोना सासे मानसिनाव र' गांजेमा हमनोसै फंबाया मा ओंख्रि होनदोंमोनलाय हो अमा बेदर एवनाय ओमफ्राय गैला नै मालाय बिस्रा न' मोन्दोंलै मालाय नै दासो लुहांदों दालि जहल सल लोगोफोरजों गांजेमा हमनो थांनो नागिरदों आरोना दसे थानानै थांगासिनो ओमफ्राय नै दा लोगोनाव दं दा लोगोफोर आं दा हारसिंसो फैग्रोबाय आरोना सासे फाग्लाया ओंखाम जागासिनो दासो ओंखाम जानो टाइम जाबाय आरोना बेना ओइ दोद मा बुस्थु बेलाय ए बुस्थु साला थ' आं दा है सासे मालाबानो सहैनानै दंबावो ओमफ्राय साहा फारानि माथो हास्लाबखाया थ' लोगोफोर वै र' मोनागुना मा कल जाखो बेलाय फाग्लानि फिसाखौ अल्थ' सिरनाय जाखो बे सानफ्रावबो मोजां नुगौमोनलै भिउखौहाय खासिया गायदों माइ एसेल' गायदों माथो ओइ स' लोगोफोर आं दा नै थाबायगासिनो दुब्लिबारियावसो गोलैबाथाय मेहेंफ्रां जाखाबाय आरोना फाग्लानि फिसाया मा बाय था नोंल' सेरनो हायो नंदों टर्च गैया नुवाखै आंनाव दुब्लिबारि थाबायलागासिनो दा टर्चफोराव हारसिं नागिरखोमागोन गांजेमाखौ नोंखौ होनदोंलां माला फैग्रा नोंलाय आं न'आव गैयामोन बैसिनावसो सासे फैनो होनदोंमोन नामा बे माबायाहाय ओंखायनो नालाय नै दै सिङाव माबायदि बे हाग्रा दै गोथौआवसो थागोनलै बाव गैया नों स' लोगोफोरजों दा नै गांजेमा नागिरनायखौ स्टार्ट खालामबाय आरोना माने बे सासे मालाबानो लांथिया होनबाखै खावब्ला फैग्रोलायबावो बेथा दे बाजि सोलोंग्रो गैयाल' जादों मासेबो बेखार आरोना दैयाव फैनाय बहा बोरोथो गांजेमायालाय आबो माथि हमदो हनै दासो मासे नुजेनदों गाइसमोन नै सुजागोनबो फागल गांजेमा नै रायजोफोर बाथोन दे थाब सुन्दायानो बोरो जोना जोला बेलाय जोसोलै जोसोना दासो मासे आरोना रायजोफोरनि ओरै नागिरलाबोनानै बे सुन्दायखौ बस'नांगौ नै रायजो नङाबा देन्जारखा बे सुन्दायानो कमेन्ट खालामदो सोरनि फेभरेट बे गांजेमा बाथोना आंनि थाखायथ' बरियाखा दासो मासे लांदांआवसो नुयो बालफोरखौ ना गैयालै दस्रायावथ' नुखायाखैनो थांगोन रा दासो मासे मोनजेनदों दा बहैनि गैया मोनगोराखै बोरै हमनो मोनोब्रा गांजेमा मालाय बिहानालाय मोनलाबाय थायो खर'खौनो बस'लै थब खर'खौनो बस' दासो दुइथा जादों दुइथा माने दे गाबोन बेथा आसिखौ गारलै ना आसिखौ गारा आसि गारबाथाय थैबायसो बे सिथो थैयोसो आसि गारबा मोनलां
बेरासो दं साला आंहा नुनो रोङा दाबो मासेबो सिदोर जाबा मा जायो ओमफ्राय मोनामो आदसा रायजोफोर दाबो माथिं नुसैना आंहा गांजेमाखौनो बेयो बोरै नुलाबाय थाखो एसे बेहा रासिया आलदा गोनदांलै ना मा होनो फुरा खोमसिजोबखानाय उनाव नायनो हागोन हा आं दाबो माथि मोनाखै रायजोफोर माबायदि थायो जाखो गांजेमाया दैयाव थायो र' आं नुफ्लांबायबाथाय बेटाखौ आथिं थिसिं गारखाया र' नुगोथोंल' ओरै नायलांलाय नोङो आं ओरै नायलांनो गांलाबला मासे नुबा हामसिगौमोन आंहाबो एख' नुवाखै साला सुरा नांगौ बुस्थुखौ मोननो रोङा माबा खांख्राइसो नुलाबाय थालाय र' नोंखौ बेटा हमखागोन आं आलायसे मा नांगौलाय गांजेमाखौथ' मासेबो मोननो रोंखायानोसै आङो ओमफ्राय मा बुस्थु जाखो बेलाय बोरै खांख्राइ जामिनि ना मा होनो बाक्सु ना गोरि मोनोला हमनो हाया बेसेबां गोजानावसो दं ओमफ्राय आङो र' बेटा नोंखौ बाथोन जागोन बेटा नोंखौबो गारा ओइ अरनाङालै आयौ खाखल दाबो गाज्रिबो जाने मबाइल हमदोंलै आंना जायानो गांजेमानो गैया खांख्राइसो मोनबाय नों नाखौ हमबा मोनो नामा गावगालाय नों सबले आंनाव मा सबखो आयौ माबासो दंमोन बेयाव नैबेनिफ्रायनो हाबदोंमोन बाला बोरो रायजोफोर गांजेमायानो गैया मा खालामनांगौ दे एथ' नागिरबाबो मोना बे खांख्राइ लाबावनो नै मासेबाव खांख्राइ माबासो खांख्राइ जामिनि गैया खोलानिफ्राय नुगोन मागोन र' हमगोन गांजेमा बोथोर गिबिनि गांजेमा बोरो बबेहाय दं नोङो मासेबो नुवा मा जानांगौ बिदिजोंलाय हनाया साला मा बुंनो गाइसमोन गांजेमा नागिरनो गांजेमानि मासे गैया नामा गोरमोदानोलाय मबाइल केमेरायाव नायबा आं गांजेमा नागिरगासिनो र' एख' नुखाया मासेबो जेबो बुस्थु गैया गासिबो गैयालै खारजोब्बायदां नै बेयाव हालेवबायना
ना गावबा मोनगौमोनथ' खेबजों लाबोफानाय मोनबा नायोसो नायो एख'बो गैया मासे मोनबा गोजोनगौमोन रा आं मासे हमनो मोनबा गारखाया र' मासेबाबो हमथारगोन आं गांजेमाखौ ओइ सिंखावरियासो नै गैया माथो मासेबो नुवा लोगो फुंलायबावनायसो नै बुंथ'गारो तेरिगा दैया माथो गोथौथार सल लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट साबसक्राइब खालामना होबानो जाबाय सल लोगोफोर बाय बाय गुड नाइट